खांख्राइनि हालोदा मा जाखो आंनि खांख्राइ वाव जानोसै फाइनाल राउन्ड केकुरा आनिसे बोले खुने सामने आओ केकुरा वाला शर्म करता है साला इधर आओ वाव वाव इखौ बाल्थिङाव दोनदो थेंक यू माने इदि माबानानै होनि खारजोबसै माने खारजोबबायलै बे सिमानाल गया kita lasting dah gue ibu नाङा बाखिबो टेङा লগত खाम ना रंगाथ' ना पाइरने खारजोबबाय नै इमान स्मार्ट खांख्राइफोरखौ लाबोदों बियो ini urgen ini jai berba urबाय गथ' मानो दांखो आं होनगोन नोंखो खांख्राइ मोनजासिगोन बुधबारावनो लाबोनो गोनाङा दिनै खै बुधबार जानानै वाव थेंक इउ हा लाबोबाय नै मालाय एकदम जागोन ना जा दोनदो मालपुवा दिनै फुङावनो मालपुवा मेगि जों साहा मोनलोंसिगोन माथो होमबाना मालपुवा सावदों ना मालाय सासेया नै जानोसै मर्निं दिनै ब्रेकफास्टआ हेभि जोंना मर्निं मेगि मालाय बाबुना बाव चलो खाओ ना रिचार्ज बा मर्निं मैं 1 टका सुद पालु 80 टाका सुद मोनबाय आंहा नै मिथु हेलो एवरीवन गुड मर्निं नोंथांमोनाथ' दिनै मर्निं खांख्राइ मालाय मिस्ट्रिफ्रा खांख्राइ लाबोदों जोंनो ओमफ्राय मर्निं आं 240 रुपिस फैसा मोनदों नायनाहाय इसोरनो माने रिचार्ज सोना होनांगौनो रिचार्ज सोना होनानै आंनो केस फैसा होदो आरो दा जों मर्निं साहा लोंनोसै मालाय आब'आ दिनैहाय मालपुवा संदों मर्निं मेगि संदों संख्रि साहाजों गास नै जोंना संख्रि साहाया रेडि नै मिथुआ गेम गेलेदों मालाय गेम रामि नबेल गेलेदों आंनि बेटाखौसो खिथिनो बावदों आं नोंखौ खिथिबायना दा बावदों हाय गावखौ एसे नुजायाखै बायदि मोनदोंमोनथाय आंखौ मानो खिथियाखै नोंलाय होनो मालपुवा खाव दे वाव मालपुवा मालपुवा गोथावथार जादोंथ' साहाखौ मोनखोआ हा अरजाया बांद्राय गोदै जाबाय थानाया जोंना मोजांसो lucu nang saya aja iya dari lucu hari baru kita bisa kalau kena hari beli ya pasti lo kan ngomong मालपुवा गोदै लादो संख्रि साहा लादो मजा मैथा थोगोन खोमाहाय ना न'नियानो खांख्रायाबो एसेल'खा बिलाइ सिङावबो दंबावो फांनै फांथामसो बे बिलाइ गोरलै बोरमा जायाबालाय डेन्जार जाबायमोन बे ग्रोम जों जाखौनो जालामोन बोरमायानो जालांजोबो खांख्राइजों बरिया जाजा आं बिमाया मैथा सायबाय मिथिबाय खांख्राइ सायनोसै खेबगोनसो दाना आयाव माथो फारसेबो दङहाय
Khangkrai Mwita Khangkrai मेजेम दंना फिसाबाबो बेखौना बेखौ नों गोसो लागा हमबाय ऐसे गिद्दर के साइड लगा हे ये देखो लोगोफोर ये खांख्राइ खौनो मोनायाव जिबौ मोनबोदों माबाखौ दाबुंखौ बाथोन जाजागोन जोङो एवनानै हालाहाय थुलस खांख्राइ मोनसेयावनो मोनसे थुलस हमनासो फैदों जोङो मोननो थाङा नै बेजों खेबजानांगौ सेसनो फाइनालि डान नै wow जि मेजेम खांख्राइया नै आइस लस Mendadangi siman cikgu. Nelangke. Ang yang kayak gitu lah. Nah, oke, mata lagi. Cim mezem nih khangkrai. Arang kebuci. Sabnang sebai. Khangkrai ada khul thabe khul garon sih. Garon sih. Itu masih ada lah. नालाय जोंना डिउटी जालायबाय नै लुथु बिमाया मालाय अराव दालि संदों दिनै जि मोजां माने ओमफ्राय आं बिथिं गेसाव मैथा खांख्राइ संहरनोसै खांख्राइ मैथा हरनि मैथा बांगालखौ खांना दोनसै जानो आदाय आव शिट खांख्राइ मेजेमानै मोजां फ्राय खालामनानै मैथा होगोन आं बेयाव दा मैथा होनोसै गलिलांजोबगोन नङाबा मैथा होनोसै होनदां दै होबाय आं लोगोफोर खोबहाबनोसै बाबरे ग्लु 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 होबाय थाबायहाय मैथा खांख्राइ नाफाम फैदों मा ना लुथुमा नायनि ए ना फिसा बहानि हमना लाबोखो लाखिजायो जायोबा नोंनाथ' गोदोरसो नांगोन गोदोरला सब फिसा फिसा गोजा खोमा लकेल मानुए नाय आमार ना खायो हे खवा मानुए नाय मिठुआबो जाया बिदि ना फिसाखौ जोंल'सो बुबुद्र ना लानोबा सब দি দে আৰু এইটো বা এনেও পচিবহে অলপ বেছি দি আৰু একো নাই খুটি মাছ ন এইটো दांना आखाइ सुखांखाबाय नों दहाय आरो सुबावनो
मानो इदिलै नोङो बेटा मानो इदि Alam mo na ganda. गोथाव ओंख्रि दिनै जाखांनो फुं खावजोबनोसै Alam mo. जों सानैनि मेगना जा एखे एखे जोंनालाय Ako kang ना जोंहानि दुस्ट' इनै नोंसा माया ना सायबाय इनै Yes, bangga नोंसा माया